खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि। साना खस्थ'यै बारलांगोन। आंगो लोगोफोरजोंनो थगायजानो हागौ। गोजोन गैयै सान। वृष राशि। नखराव जेंना नुजाथिनो हागौ। खैफोदा उन गिदिंफागोन। सांग्राङै सोलिनांगोन। मिथुन राशि। नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनफुंगोन। नखरनि जेंनाया जोबलांगोन। बिबाननिफ्राय रेजें मोनगोन। कर्कट राशि। साना रंजा खुसियै बारलांगोन। गोजाम लोगोफोरजों बेरायनो खाबु मोनगोन। गोजोन सान। सिंह राशि। फरायसाफोरनि थाखाय जेंना गोनां सान। सोलोंथाइ लानायाव हेंथा सोमजिगोन। खस्थ' सहायनांगोन। कन्या राशि। सुथुरा सोफै खालामगोन। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंनो गोब्राब जागोन। दुखु मोनगोन। तुला राशि। गुबुननिफ्राय राङारि मदद मोनगोन। मोजां मुवा सोरजिनानै लानो हागोन। संसारा गोजोन जागोन। वृश्चिक राशि। गोरोन्थिनि साजा मोननो गिगोन। बायदि गोनो गोथो साननायजों साना बारलांगोन। खाफाल हमगोन। धनु राशि। गोसोनि साननाय लुबैनाया जाफुंसार जागोन। साख्रिनि मोजां रादाब मोनगोन। गोसोआ गोजोननायजों उसिफावगोन। मकर राशि। साना गाहाम नङा। खामानियाव सुबुंफोरजों निन्दा खालामजागोन। गोसोआ बायग्लिगोन। कुम्भ राशि। रां बुथुमनो थाखाय थांलाय फैलाय दावबायनांगोन। देहाया जोरा मोनगोन। गावखौ जोथोन लानांगोन। मीन राशि। थांखियाव सौहैनो हागोन। नखराव रंजानायनि थासारि जागोन। बिमा बिफानि मोखाङा गोजों जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।